हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर, जे नोंथांमोननि थाखाय गुड निउज ओंखारना फैदों जे बे जायफ्रानाखि BTC गभर्नमेन्टनि जे नन टेक्निकल ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामाखै, जायफ्रानाखि एप्लाइ खालामाखै नोंथांमोननि थाखाय गुड निउस दै। सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड क'क्राझारनिफ्राय मोनसे नटिस ओंखारना फैदों दै। बेनो जाहैबाय जे एप्लाइ खालामनायनि टाइम डेटआ दिनै नभेम्बरनि 20 तारिख, दिनै लास्ट मोनदै। नाथाय जे माखासे मानसिफ्रा एप्लाइ खालामनो मोनस्लाबाखै, बायदि बिदिनो IPO बा ट्रेजारि बा सोरहाबा फैसा थाखा बा बिहिरनि थाखाय IPO मोनाखै, बेफोरबायदि गोबांथार प्रब्लेम नुजादोंमोन दै। दा बेनि थाखाय बेखौ नोजोर बोनानै बेखौहाय सिन्था खालामनानै सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ दिनैहाय जे लास्ट डेटमोन नालाय, बे लास्ट डेटखौहाय एक्सटेनसन खालामबाय, बारायबाय। 20 तारिखखौ बारायनानैहाय 25 तारिख बेलासिनि 5टासिम नोंथांमोना जे एप्लिकेसन नोंथांनि बेखौ साबमिट खालामनो हासिगोन दै, हैनो हासिगोन। दा जायफ्रानाखि एप्लाइ खालामनो मोनस्लाबाखैमोन नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो दिनैसिमावहाय दिनैनिफ्राय सानबायानो दंबावो नोंथांमोना IPO बा ट्रेजारि दाननो नोंथांमोना टाइम दंबावो। नोंथांमोना दाननानै बा लानानैहाय नोंथांमोना हैबानो जाबाय थांनानैहाय। बिहिरखौथ' बुंनांला लोगोफोर, ओरैबायदि बिहिर जायो दासिमबो। आंबो मैया थांनानै हैनानै नुबोबाय आरो ओरैबायदि बिहिर जायो दासिमबो, एरायलायनोनो जायगा मोनलायै बे सिस्टेमाव जानानै दं आरो ओरैबायदि बिहिरखा थारमाने। माखासे मानसिफ्रा IPO बा ट्रेजारिखौनो मोनथ'वाखैमोन आरो दायो बेनि थाखायनो एक्सटेनसन खालामबाय। नोंथांमोनाबो थांदो, दिनैनिफ्राय लानानै सानबा बे टाइमखौ मोननो हाबावबाय, नोंथांमोना हैबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय लोगोफोर, जेरावनाखि पस्ट बांसिन बेयाव ओरैबायदि मानसिया दामायजोब्बाय, बेखौल' नाजायो आरो बयबो बेयावल' होयो, पस्ट बांसिनावल'। जेरै आङो दा बुंनो थाङोबा मोनसे इरिगेसन डिपार्टमेन्टनि सिङाव जे सेक्सन एसिस्टेन्ट बा इरिगेसन डिपार्टमेन्ट, बेयाव ओरैबायदि पस्टआ 55 बांसिनमोन नालाय, मानसिफ्रा दामायजोब्बाय आरो बहाय ओरैबायदि बेयावल' होयो बयनिखौबो नाय, बेखौबो नाय, बैखौबो नाय, बे खालि इरिगेसन डिपार्टमेन्ट दामायजोब्बाय। ओरैबायदि कम्पिटिसन, बादायलायनाय जासिगोन आरो बेवहाय। एप्लिकेसन साबमिट खालामनाय बाक्सुआनो 3 ना 4 फुल बुंजोबखाबाय आरो ना, नारसोलायनाय सोदों मानसिफ्रा, बुंजोबखाबाय आरो इरिगेसन डिपार्टमेन्टआवथ'। बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना पस्ट बुरजाखौल' नायालाबा, नोंथांमोना पस्ट बुरजाखौ खालामोब्लाबो, बेनिखायनो नोंथांमोना जेरावनाखि पस्टआ खम दं बेखौबो मोनसेसो नोंथांमोना होफाबानो जाबाय। मानोना बेवहाय कम्पिटिसना एसे खम जानो हागौ आरो बै माखासेयाव एसे हार्ड जानो हागौ बायदि आं नुहुरदों। जुदि नोंथांमोना IPO बा ट्रेजारि मोनोबा नोंथांमोना मोनसेसो पस्ट खमावबो होदो, नोंथांमोना एसे चान्स थाहैसिनगोनखौ नुहुरदों आरो बेवहाय। एप्लाइखौथ' खालामबाय, बयबो खस्थ' खालामनानै रां गारनानै, राङाबो थाङा नङाबा थांबाय बयनाबो, जायफ्रानाखि एप्लाइ खालामदों IPO ट्रेजारि बेफोरखौ लानानै आर्ट गारि भारा जानाय लोंनाय थांबाय आरो गोबाङानो, बयनाबो थांखाबायानो जायफ्रानाखि एप्लाइ खालामदों। बेनिखायनो आसा खालामो आङो बिटिआर बा BTC गभर्नमेन्टआ जेन' एग्जामफोरखौ मोजाङै खुङो, मुंबो बेले बेजे खालामा, जेन' मोजाङै जायनाखि एप्लाइ खालामग्राफोर जेन' नाजानायजों, गोबांथार नाजायो नालाय माखासे मानसिफ्रा, बोसोरे बोसोर नाजाबोयो नालाय, जेन' बिथांमोना साख्रि मोनथोंसै, आं बेखौनो आसा खालामबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआ नोंथांमोननो फुल A to Z सिलेबासनि भिडिअ लाना फैगोन लोगोफोर। आरो बबे सिलेबासनि सिङाव नोंथांमोना मा फरायनो नांगौ बिनि बागैबो आङो बेवहायनो नेक्स्ट भिडिअआवहाय भिडिअ लाना फैगोन लोगोफोर। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जेन' नेक्स्ट भिडिअआवहाय आं भिडिअ लाबोबा नोंथांमोना जेन' मोननो हायो। अब्ला लोगोफोर एसेनोसै, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।